खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो आपडेटखौ लानानै फैलायबाय दा बे जाहैबाय दैजिं फेस्टिवल दा बेयो चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे हाग्रामा ब्रिज सेराव मोनसे माने सिगांनि बोसोर समाव एबा बिपिएफनि दा सरकार थानाय समाव दा दैजिं फेस्टिवलनि मोनसे खुङोमोन दा बैनि सायावबो जोङो एसे सावरायनाय जागोन लोगोसेनो दा बिपिएफनि खायसे दैदेनगिरिफोरखौ एक्सपेल खालामदों माने इलेक्सन जोबखांनायनि उनाव एबा बिपिएफआ मेजरिटि मोननानै सरकार दासिगोन दा नैबे समाव मा बिपिएफनि सानैसो वर्कार बिथांमोनखौ एक्सपेल खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों लोगोसेनो अरुणोदय फर्म आलाय-सिलाय मोनसे माने दोननाय एबा आलाय-सिलाय माने बयनिफ्रायबो माने अरुणोदय फर्मखौ इलेक्सननि सिगां जमा लानानै दिनै आलाय-सिलाय थासारियाव जों बेखौ नुनो मोननाय जादों दा जोङो बेनि सोमोन्दैबो सावरायनाय जागोन लोगोसेनो 5 अक्ट'बर खालि दा क'क्राझार जिल्लानि बिटिसि सेक्रेटारियेटनि सेराव मोनसे मा बिपिएफनि सरकार दागोन एबा बिपिएफनि दा चिफ मोनगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा माला अटटेकिं लागोन दा बै अटटेकिंनि प्रग्रामनि थाखाय मोनसे लाहार फाहार खालामनाय थासारि दा बेखौबो जोङो नुनो मोननाय जादों अब्ला फै जों फुल डिटेल्सआव सावरायलांनि दा नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायलां अके चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिज सेराव दा बेयाव मोनसे दैजिं फेस्टिवल मोनसे गेदेरथार मोनसे हाबाफारि एबा फेस्टिवल दा बेखौ खुंनाय जायोमोन दा बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा दा इलेक्सननि केम्पेइन समावबो बेखौ बुंदोंमोन दि माने दैजिं फेस्टिवलखौ खुंफिनगोन एबा बेखौ बे बाराव बानायफिननाय जागोन दा बेखौ बुंदोंमोन अब्ला दा बे आसाखौ जोङो थिनानै दोनबाय दैजिं फेस्टिवलखौ बयबो नुनो मोनफिनगोन दा बे आसाखौ थिनानै दोनदों नाथाय दिनै माने अटटेकिं एबा हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जाफिननायनि उनाव मा डिसिजन लायो दा बेखौ जोङो नेनानै थाबाय बिपिएफ पार्टीनि मोनसे गोख्रों डिसिसन दा बे जाहैबाय मुसुलपुर ब्लकनि दा बिपिएफनि अर्गानाइजिं सेक्रेटारि रिन्दाव बसुमतारी आरो मुसुलपुर ब्लक बिपिएफनि माइनरिटि सेलनि आफादगिरि जाहांगीर आलमखौ दोलोनि माखासे बेरेखा हाबा मावनायनि थाखाय 6 बोसोरसिम बिपिएफ दोलोनिफ्राय बोखारनाय जाबाय दा बेखौ जोङो मोनसे ससियेल मिडिया एबा मोनसे सर्सनिफ्राय जोङो मोननाय जादों 5 अक्ट'बराव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ पार्टीनिफ्राय माने बिटिसिनि चिफ जाफिनगोन एबा जाफिननायनि मोनसे अटटेकिं लागोन समायखिरा लागोन दा बै हाबाफारिखौ दिनै मेहेरगोनां खालामनो थाखाय क'क्राझार जिल्लानि बिटिसि सेक्रेटारियेटनि सेराव दा मोनसे गेदेरथार मोनसे हाबाफारिनि थाखाय मोनसे थियारि खालामनाय एरेन्जमेन्ट खालामनाय एबा प्लेनिं खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों जाय बिथांमोना बिटिसि इलेक्सननि दा केम्पेइन समाव जाय बिथांमोना माने अरुणोदय फर्मफोरखौ फिलआप खालामदोंमोन एबा अरुणोदय फर्मफोरखौ होदोंमोन दा बैफोर फर्मखौ जोङो मोनसे आलाय-सिलाय थासारियाव जों नुनो मोननाय जादों दा बेखौबो जोङो दा जाय बिथांमोना इलेक्सननि सिगां माने दा अरुणोदय फर्मफोरखौ गथायदोंमोन एबा जमा होदोंमोन दा बैफोर फर्मखौ दिनै मोनसे रुम सिङाव जोङो जमा खालामनानै दोननाय आलाय-सिलाय मोनसे थासारियाव जों नुनाय जादों अब्ला नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांनानै नोंथांमोननि गोसोआव मा सानदों दा बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों नायदो नै अरुणोदय होगोन होननानै माबायदि थगायदों नै इउपिफोरना माबायदि थगायदों नै फर्मखौ गासिबो गारलाजोबनाय नै लाखि बिदिसो गारलाजोबो इउपिफोरना माबायदि थगायदों